खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय चेनेला सोरबाफोर गोदानै दिनैसिम नुजेनोबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै भिडिअखौ नायनानै लाइक कमेन्ट गालांबानो जाबाय। नायदो लोगोफोर नार्सारि ओमफ्राय लोगोफोर जोङो नै थें लामा सेर सेर नार्सारियाव थांनो आवगायलांबाय आरोना। बेजों थें लाङो आरोना लोगोफोर ट्रायलाव लाङो बे लामाजों थें खारो आरोना। नैबेजों नर्मेल लामा बैथिंजाय थेंनि लामा आरो बियो थें खारग्रा लोगोफोर। ओमफ्राय रबिबारमोन आरोना रबिबारनि भिडिअमोन बियो। जेरावबो थाङा लोगोफोर जोङो आङो नार्सारियावल' थाङो आरोना बेयावल' थांनो सम मोनो। जों बेयावनो थांगासिनोमोन आरोना लोगोफोर। बे जोंनि गामि नङा होमबा गामि होननांसिगोन जोंनि एरिया आरोना बे सिङावनो। ओमफ्राय बिफांफोरा रानसाव जाबाय एसे एनै लांदां लांदाङैनो। थारैनो लोगोफोर मोनफैबायमोन आरोना नार्सारियाव। ओमफ्राय बेरायबाय नार्सारियावथ' आङो बेरायनोसो थांखायो नालाय लोगोफोर। माने नार्सारियाव थाङाबा जेरावबो थांनो समखौनो मोना। सुट्टि लाबासो एसे एनै बेरायनो मोनो आरोना लोगोफोर। ओमफ्राय बे रबिबारल'आव 1टा 1:30यावसो फैखायो। ओमफ्राय बहा थांनो बहा मानो जेबो जाया आरोना। बेखायनो एसे आंनि गोसोखौनो सान्ति जाथोंसै होननानै आङो नार्सारियाव लेंलांदोंमोन आरोना बोरायखौ। ओमफ्राय नायदो लोगोफोर बिदिनो नार्सारियावलाय आरोलाय माथो नार्सारि होनबानो मिथिखायो मा दङ नार्सारियाव। माने बेयाव थांनानै आरो आंनि गोसोखौ एसे गोजोन होनानै लानानै फैयो आरोना आङो। नायोल' भिडिअल' बानायनानै फैयो। जेबोथ' बायहैनो हाया लानो हाया। माने उनाव दिगदार जायो नोंथांमोना मिथिखागौ। जायफोरा आंनि भिडिअखौ नायबाय थाखायो लांलाय लाबोलाय पस्टिं जाबा उसुबिदा जायो आरोना लोगोफोर। नैबेखौ थांनाय बोसोराव बायदोंमोन। ओमफ्राय एबारबो बोराया नायबावबाय आरोना लाबावनो होनदोंमोन। ओमफ्राय आं माना खालामबाय आरोना। ओमफ्राय नैबे बिबारखौ आरोना लोगोफोर नैखौ आङो फार्स्ट टाइम नुजेनदों आरोना। जोंनिथिं दंना गैया आं मिथिया। ओमफ्राय आंबो दाख्लैफोर आं दिनैजों खेबथाम जाबाय बे नार्सारियाव थांनाया। ओमफ्राय बेखौ नुवाखैमोन आरोना दिनैसो फार्स्ट टाइम नुबाय। मा नाम बेखौबो मिथिया। ओमफ्राय माने जोङो बगनभिलियाखौल' लायनो थांदों आरोना लोगोफोर। दस्रा बिबारखौथ' माबानो हाया नालाय। बेखायनो बगनभिलिया एसे माने बांद्राय इजि केयार जायो नालाय बेखायनो बेखौसो लायखादों आरोना। एसे मेनला फैबाय खोमा दा मेसेङाव एसे मेनला माबायो नालाय बांसिन बारोबो कालारफोरखौबो मिथियो। बेखायनो लोगोफोर बे जों जेराव दाख्लै बिबार लाबोनायफोरा बेखिनियानो दंमोन आरो कालारफोरखौ बांद्राय फसायनाय मोनाखै आरोना आङो। ओमफ्राय नैबे फांसे बिलाइ फाख्राखौ फसायदोंमोन। दामखौ एसे बारा होननायखाय आङो लायासै आरोना। नायबाबो अहाया लोगोफोर। ओमफ्राय लकेसनाथ' बिराद मोजांखा लामा एखे सेर आरोना हाइरडजों नांजाबथारनाय नै गोजोननाय मोनखायो आरोना लोगोफोर। सुकुन मोनथारो आरो नार्सारियाव थांनानै। नायसा बायबायल' लोगोफोर लाबोनायथ' जेबो जाया। लाबोनोनो माखौ लाबोनो जायो नङा होमबा। न'आव थानायफोरबा देन दिनै फांसे गाबोन फांसे मेनला जासिगौमोन आरोना। ओमफ्राय लुबैबाबो बिराद कन्ट्रल होननाय आरोना माने हमथानानै थाथारनांगौ जायो। मा नाम आं मिथिया आरोना लोगोफोर। ओमफ्राय नैबेबो नभेम्बर ना डिसेम्बर होनो बेबो बिराद दा गावनि बोथोर नालाय मालाय होखादों आरोना जबरदस्त। ओमफ्राय बेरायबायल' भिडिअल' लाबाय लोगोफोर नायबायल' नङा होमबा। गोजोन जोबखायो नायदो फुरहाबलायनाय आरोना। जेथिंबो बिथिंबो टपि आलदा दोनलायदों मालाय हनै। ओमफ्राय बिदिनो इनडर प्लान्ट आरि दंलाबायो A to Z दंजोबो आरोना माखौ नांगौ। ओमफ्राय जोंनिथिं एसे खम बायदि मोनो आरोना आं लोगोफोर।
मालाय दस्रा जायगाफ्राव बांसिनथार। ओमफ्राय नै बिथिं आङो एडोनियाम नुफुरबाय आरोना नै डाबल कालारनि, ओमफ्राय बियो दस्रा कालार मोनबा आं लासिगौमोन। एसे गुफुरबो नङा माबो नङा आरोना। ओमफ्राय नै बियो नायदो लाक्कि बेम्ब' ना मा होनो, ब्राजिल ना मानि होनदोंमोनथाय ना होमबा, जि गिदिरमोन आरोना बियो गिदिरथारमोन। आं दाख्लै फैगासेयावबो देखायदोंमोन, दाख्लैनिया फिसासिनमोनबो ओमफ्राय 500 थाखा होनदोंमोन, ओमफ्राय बियो गिदिरसिनबो ओमफ्राय 450 होनदोंमोन आरोना, 450 होनदोंमोन बेखौ। ओमफ्राय लुबैयो लोगोफोर, ओमफ्राय होमबाबो आंनो नाङा आरोना, माने आब'आसो सोंनो थिननायखाय आङो सोंदोंमोन आरो। ओमफ्राय नै बिथिं नायदो केकटास ना मा, केकटास हारिनि ना मा होननांगोन बेखौ, जि मोजां नुदों आरोना थफि थफिनो लुबैजोबनानै थाजोबो आरोना लोगोफोर। ओमफ्राय रोंनाय नङा खोमाबो साननानै गाव गोसोखौ बुरखायफिनो आरोना लोगोफोर। आङो है नों रोंनाय नङाबा आं रोंनाय नङा बेफोरखौ माबानो इदि होननानै। गोसोआथ' बिराद जादोंमोन नैबेखौ नायफिनबावबाय, माने डाबल आरोना, मोनसेल' माबानि नङा डाबलमोन बियो। ओमफ्राय दामाबो थिगानो होन्दोंमोन, 200 ना मा होन्दोंमोन आरोना। दामजों माजों मिलायनाय मोन्दोंमोन आं, ओमफ्राय कालारखौ आंनो एसे नुनाय नांगौ आरोना। ओमफ्राय बेफोरो इनडर प्लान्ट जाहैबाय लोगोफोर, मिथिखागौ बयबोनो आरोना, बयबोनो मिथिखागौ माया मा। हाजार हाजार फुल, बेसां लाखनि माल दं आरोखि ना। ओमफ्राय नै बिथिं आङो सिरामिकनि पटखौबो नायबाय आरो, जि मोजां मोजां खालै नङा होमबा, समायनाय नुयो लोगोफोर बेयाव इनडर प्लान्टखौ गायोबा आरोना। ओमफ्राय आंहा बिराद गियो आरोना, थेमबायबा एथबां दामनि। ओमफ्राय जोंना बिनानावा सोंनो थिनोमोन आरोना, आब' बे सिरामिकनि माबाखौ पटखौ सोंबोआखै नामा नोङो होननानै दाख्लैनि भिडिअ'आव। ओमफ्राय एबार सोंदोंमोन आरोखि ना, माने आङो गिदिरखौथ' सोंखायासै लोगोफोर, ओइ फिसा कफि कापजों समान आरोना बेखौ सोंबाय आङो 160 200 बिदि होनबाय आरो। होमबा साननानै नायदो लोगोफोर बे गिदिरा बेसां जागोन, बेखायनो आङो अनुमान लागायनानै फैबाय आरोना, बेफोरो नै बियो बेसां दाम बेसां जागोन नङा होमबा। जुदि कफि काप मोनसेयावनो जुदि इसिबांबा, साननानै नायदो आरो नोंथांमोना, आरो बुंनांगौनि खोथायानो गैला। कफि कापआ 200 थाखाबा बिराद समायना आरोनालै लोगोफोर, समायना नुयो न' सिङाव दोननाय माबाबा आरोना, साफानो दलद दोनबा जेबो जानाय नङा। ओमफ्राय आंहा बायजानो गिथारो आरोना लोगोफोर, आंनोथ' जाखायानो लांलाय लाबोलाय, फौजि मानसिफोरालाय मा अबाव फुल गायनो लांलाय लाबोलाय, बेफोरो गावजोबगोन आरोना लोगोफोर, गारिजों माल लाङो मा लाङो। बिबारखौ बासायनो हाबाबो बेफोरनि थाखाय आरो बक्सा आरि नांबावगोन ना, बेखायनो माने एसेल' नायनानै फैयो आरोना आं लोगोफोर, लानायाथ' लाखाया। नैबेलाय बेफोरो 200 160 बेफोरबायदि होनजोबदों आरोना बेफोरखौ। आं मोनथामल' सोंदों लोगोफोर, आरो मिथिखाबाय आरोना बेसेबां दाम जागोन होननानै। ओमफ्राय नै लोगोफोर, ओमफ्राय गथ'आबो उन्दुनाय सम जाखाबायमोन नालाय लोगोफोर, ओंखाम जाखांनाय लोगो लोगो थांदोंमोन जोङो सानसुथि एरनो। ओमफ्राय बे समाव उन्दुयो नालाय बाबायाबो, उन्दुलांबाय आरोना। ओमफ्राय बिफाया खस्थ', बेखायनो आं हाखु दाखु मोनसे मोननैल' दखानाव नायनानै फैफिनथारबाय आरोना। फुथुनानै गालांबाबो थागौमोन, बारा गोजानबो नंखाया। ओमफ्राय जोंना गथ'आ बिराद गोबाव उन्दुखायो आरोना, मामिखौथ' गालांखायोआनो, फिसाजोखौ गालांखायो। ओमफ्राय दसेनो मोनफैफिनखायोमोन नालाय, ओमफ्राय खस्थ' बामनानै बिदिनो बेरायबाय आरो दसेल' लोगोफोर, जादासो दा 1 घन्टाबो जायाखैदां जोङो हाखु दाखु लानानै फैबाय। सान्दुंबो गोसा आरो गथ'आबो उन्दुबाय, बोराया खस्थ' मोनबाय बिदि साननानै आङो लाला लुला, बाराबो लाखाया नङा होमबा, थब थिं थिं लानानै फैबाय आरोना। ओमफ्राय माने दाम दर खालामदोंमोन आरोना नैबेयाव। ओमफ्राय बैखौथ' थांनाय बोसोरावनो लाबोखादोंमोन, बैयो एसे उजालाहां खालारा।
ओमफ्राय लायै मायै फैबाय आरोना लोगोफोर हनै गारि सिगाङाव बिबारा ओमफ्राय जोंनि एरिया आरोना बेफोरो ओमफ्राय बै खिथुथिंनि गारि फिसा फिसा ट्राक माबा मा होनो दे बेखौ बेफोरो पाटियालानिफ्राय फैदोंमोन आरोना नै गोबावजों खेबसे गाखोनो मोननाय बोरायनि फाफ्लियावसो आखाइ होलाबावबाय आरोना लोगोफोर एफा सप्तासेयाव खेबसेल' गाखोनो मोनो स्कुटि बोरायजों बेखायनो फाफ्लियाव आखाइसो होस्रोलायबावबाय आरोना एसे बयबो नुथों होननानै ना होमबा नै आरो बे थें लामाजोंनो फैफिनबाय आरोना जों लोगोफोर बेजों थें खारो बैयो थेंनि लामा दहायबो खोन्थाबोखादोंमोन आङो ओमफ्राय फैफिनबाय आरोना जों लोगोफोर ओमफ्राय फैफिनगौ मालाय गथ'आ सिरि मोनबाय आरोना लामायावनो सिरि मोनबाय आरो ओमफ्रायथ' आरो उन्दुफिनासैनो नै मोनथारनोसै लोगोफोर जोंनि न' आरोना माने जोंनि कवाटार आरो ओमफ्राय नैबे ससेखौथ' देखायखायो नङा होमबा नै बियो मा होनो थैनाय थें माने जिन्दा टेंकखौ देखायनो मोनानो ओमफ्राय बेफोरबायदि साजायनायखौसो देखायनो मोनोनो आरोना बेखायनो जिन्दा बेयो गोथै आरोना बेयो गोथै टें ओमफ्राय गावसिनि जाय सोलिबाय थानाय टेंकखौ देखायनो मोना होनो आरो बियो ओमफ्राय बेफोरबायदिखौ देखायनो मोनोनो आरो ओमफ्राय नै बे जोंनि एरियानो आरोना बोरायनि इउनिटनि बेफोरो माबाफ्रा वालफ्रा ओमफ्राय बे बैबो बगनभिलिया लोगोफोर बेफोरबो बिदिनो गल गल देनां बारबा मोजां नुथारगोन आरोना जि मोजां नुयो बारजोब्बा आरो मालाय साब सिखोनाथ' दा बुंसै लामाया एसे थें खारग्रा नालाय खुख्र' खाख्रा जायोहाय लोगोफोर देन्जारथार आरोना अन्थाइ गोजा थ' लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानोसैमोन नोंथांमोना जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय ओमफ्राय नै पिपोल का पेर पिपोलथ' नङा बे बार्गार माने बानियान नामा बानियान ट्रि आरो बियो बिराद दं आरोना बे जायगायाव ओमफ्राय ओरैजाय आगसिथिं थांबानो मोनहैबाय आरोना जोंनि कवाटारखौ लोगोफोर बेफोर मानसि गिदिरफोरनि कवाटार मालाय गुवार एरियाथार आरोना थ' बाय बाय लोगोफोर बाय बाय